बिथाङा जोंखौ बारे बारे खावलायहरदों जे जोङो BPF दोलोनिफ्राय नोंथांमोननि UPPL दोलोआव जयनिं जानोसै अन्नानै जोंखौ एक्सेप्ट खालामदो होननानै बिथाङा खावलायहरदों। जयेन जानाया माने आङो साथिसावनो होननानै थाव सोलायनो थांदोंमोन। जानाय थाव जेनेबा धुप देसलाय नांगौ नालाय लायनो थांबाय। ओमफ्राय बियो होनबाय ओइ आइ थाथ'लाय बिदि होनबाय। मा जाखो मानो नांगौ बिदि होनबाय। दसे थाथ' बिदि होनबाय खिन्थु बै बाथ्राखौ खोन्थाथाराखै आरो ओमफ्राय दसेनि उनावसो खोन्थाबाय। मोनखौ जों जबरदस्तबो खालामाखै, गावसोरनो लेंहरदों, गावसोर लेंहरनायखायसो जोंबो थांदों। मा बाथ्रामोन बे? बियो जाहैबाय नैखौ माबा जयेन जानायनि माबा खालामनो नागिरदों, नों जागोन ना जाया होनना सोंबाय। बिदि ओमफ्राय बिदि होननायाव आं हानाय नङा, आंहा मोनसे आरो साथिसावनांगौ, आं मोनाथारबाय थांनोसै बिदि होनना बुंनायावनो आरो बियो लाखिथारबाय आंखौ ब्रा ब्रानो। लाखिबाय नालाय ओमफ्राय गावसोरनि मानसिफ्रा होनबाय गथ'खौला जिरायथ' होनबाय, सियार बना होबाय जिरायबाय। ओमफ्राय बिदि जागोन होननानै आंथ' मिथिया, बिदि होगोन होननानै आं मिथिया। जे निउसाव ओंखारदों जे बिना गयारि आरो मन्टु बर' मोना जबरदस्ति बिथांमोनखौ UPPL दोलोआव लाबोदो होननानै। बेखौ मिथियामोन आरो ओमफ्राय बियो थेवबाबो थांथारनोसै दे जाथ'ला थाथ'ला मिटिङाव। ओमफ्राय आंथ' मिथिया बेयाव माबोरै मा जादों होननानैसो आङो सोंलाबायबाय मानसिफोरनाव। आंनो होनायाव नै बेखौ फार्स्ट होदो आरो बेखौ फार्स्ट होदो, ओमफ्राय बेखौ उनाव बे फालिखौ गांसे उनाव, ओमफ्राय बे फैसाखौ फुरन्थाया गाव लाखिनानैसो उनावसो होदो। बे फैसाखौ 1000सो फुरन्थाया होदो। फुरन्थायाथ' सोरनिफ्राय लायखो बेथ' लामायाव हारसिं थांनानैसो लायदों, बेखौ जों नुवाखै। दा ओरै होनदों आरो नै नोंसोर जयेन जानायनि फैसा 1000 होलांदो लादो होननानै बियो सानना होदों आरो। आङो गिबियावनो बर' रादाब आरो साफ्रोमबो निउस नायगिरि आरो फरायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बयनोबो जासिग्रोबाय। जोंहा बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दङ फैगौ 8 थारिखआव। नैबे बाइ इलेक्सनावनो जोंनि UPPL दोलोखौ मोजां मोननानै जे मैयासो थांनाय मैयानि दिनाव ओइ रान्दुनिपारा गामियाव प्रनिता बसुमतारी बिथाङा माने जोंखौ जे बिथाङा सासे BPF दोलोनि मावथि सोद्रोमामोन। बिथाङा जोंखौ बारे बारे खावलायहरदों जे जोङो BPF दोलोनिफ्राय नोंथांमोननि UPPL दोलोआव जयनिं जानोसै अन्नानै जोंखौ एक्सेप्ट खालामदो होननानै बिथाङा खावलायहरदों। बे खावलायहरनायावनो जोंनि मानगोनां बिजाथि जोंनि UPPLजों थिसनजानाय बिजाथि मन्टु बर' बिथाङा लोगोसे आंबो थांदों। थांनानै बिथांमोनखौ जों जबरदस्तबो खालामाखै, गावसोरनो लेंहरदों, गावसोर लेंहरनायखायसो जोंबो थांदों। बेयाव 6 जन माबा जादों, जयनिं जादों। बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै जोंखौ लेंहरनायसो। दिनैनि दिनाव आरो जोङो दिनै नैबे दहायसो आं एसे फुङाव नुनो मोन्दों जे निउसाव ओंखारदों जे बिना गयारि आरो मन्टु बर' मोना जबरदस्ति बिथांमोनखौ UPPL दोलोआव लाबोदो होननानै। नाथाय बियो नंखाय बाथ्रा। आङो रायजो राजा आइ आफानिसिम मिथिहोयो जे बिथांमोनहा जोंखौ लेंहरनायखायसो जोङो थांनानै बिथांमोनखौ जयनिं खालामहैदोंमोन। जाय माने जोङो ओरैनो बे जानो गोसो गैयै मानसिखौ गोदनायाव सेरनानै जाहोबाबो बे जानो हाखाया। ओंखायनो आं बुंनो नागिरदों बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव जोंखौ बुरखायनानै लांदों मादों होननानै बिथांमोनहा फानबायदों जे दिनै मानि थाखाय जोंखौ बिदि माने फानखो दा मिथिनो मोना, बा बिथांमोना राजनितिकनि खैसाराव गोलैदोंबो जानो हानाय,
बा बिथांमोनखौ जबरदस्ति खालामनानै बुंहोदोंबो जानो हानाय। दा जोङो मैया जों फोथायनानै बा निउस पेपारावबो होआखै जों जास्ट जोंखौ मोजां मोननानै दिनै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि मावनाय बिथांनि दैदेननायखौ मोजां मोननानैसो बिथांमोना जोंनि इउ पि पि एल दोलोआव हाबनो होननानै गावसोरनो गोसो जानानै हाबफैदों। दा जोंबो एक्सेप्ट खालामदोंमोन। दा बेयाव हठात हरसेयाव मा जादों उल्थायै बिथांमोना जोंखौ फान्दायनानै दिनै निउसाव बरनदों। नाथाय बियो एकदम नंखाय बाथ्रा। जों माब्लाबाबो बिथांमोनखौ बुरखायाखै आरो बिथांमोनहा मा प्रमान दं जोंखौ जे बुरखायनानै लांदों मादों जा जोंथ' बिसोरखौ फन हरनानैबो लेंहराखै बिथांमोना खिन्थानो हागोन नामा जे मबाइलाव रेकर्ड खालामनानै लानाय दं नामा बिथांमोना जे जों बिथांमोनखौ फैथारदो जोंनियाव होननानै जों बिथांमोनखौ बुरखायदोंमोन नामा माबा खिन्थानो हागोन नामा बिथांमोना। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जे बोरै हागोन बोरै हाया BPFआ जोंखौ खैसाराव खोख्लैनो हायो नामा नैबेखौ लानानै रायजो राजा आइ आफानिसिम जाहाथे जोंखौहाय गाज्रि दागो फोनांनो हायो नैबेखौसो नायगासिनो दङ।